Hello friend, नोंथाङा माने जोबोद मेथाइ खननो गोरों एबा नोंथाङा जोबोद मेथाइ खननो मोजां मोनो एबा नोंथाङा सासे मेथाइ खनगिरि आं नोंथांनो दिनै फोरमायनो लादों जोङो बोरैहाय ट्रेक बनायनो हायो एबा जोंनो ट्रेक बनायनो माबायदि गोनांथि जायो आं दिनै नोंथांनो दि फोरमायनो लादों नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायगोन अब्लानिया बे बुजिनो हागोन नोंथाङा दिनै आं बेखौनो बुंनो लादों दे नोंथाङा आंनि एप एबा नोंथाङा जुदि आंनि भिडिअनि गेजेरजों जुदि माबाफोर बुजिनानै मोनदोंब्ला एबा आंनि भिडिअखौ नायनानै नोंथाङा गोजोननाय मोनदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन कमेन्ट होगोन आरो लाइक खालामगोन आरो दिनै आं बेखौनो नोंथांनो फोरमायनो लादों दि नोंथाङा दि मेथाइ खनगिरि नोंथाङा जुदि सासे मेथाइ खनगिरिब्ला जोंनो नंगौ गोबां समाव जोङो दामनाय देनायनि गोबां खरसा नांगौ जायो नाथाय नोंथाङा जुदि माबा मोनसे गायनो गोसो दंब्ला एबा नोंथाङा जुदि खननो गोसो दंब्ला बबेबा मोनसे प्रग्रामाव नोंथाङा जुदि खननो गोसोब्ला नोंथाङा बे ट्रेकखौ दामनानै नोंथाङा खननो हागोन दिनै नोंथांनो फोरमायनो लादों जे नोंथाङा नायनो हागोन बे समाव नोंथांनो आवगायनोसै लेट्स गो बे समाव जोङो एपखौ डाउनलड खालामनानै लाग्रोनांगोन नैबे प्ले स्ट'राव हाबनांगोन प्ले स्ट'र हाबनानै जोङो बेयाव बेक ट्रेक इट होननानै लिरना होनो नांगौ बेखौ लिरनांगौ बेक ट्रेक इट बिनि उनाव बे जाहैगोन अपेन जागोन आंनियाव नाथाय अपेन खिथिदों मानो होनब्ला आंहा एपआ इनस्टल जानानै दंखायो बेखौ अपेन खिथिदों नाथाय नोंथांमोननाव इनस्टल जागोन बेखौ इनस्टल एबा डाउनलड खालामनानै लानो नांगोन बे समाव आं अपेन थुबाय बेबायदि गोबां मेथाइफोर फैगोन बेखायनो नोङो दि मिउजिकखौ नांगौ आं नोंथांनो बुंनो फोरमायनो लादों आंबो थुबाय बेबायदि फैदों नाथाय नोंथाङा जुदि मिउजिक खोनासंनांगौबा एबा नोंनि बेबायदि माने मेथाइखौ नाङा जादोंब्ला नोंथाङा जुदि मिउजिक खोनासंनांगौबा नोंथाङा नैबे साउन्ड बायदि बे माइक्र'फन दङ बे माइक्र'फनाव बेखौ क्लिक दाननानै होनो नांगौ अब्लानिया नोङो प्ले खालामदो अब्लानिया नोंनि साउन्ड होनो नांगौ नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायनानै जुदि गोजोनदोंब्ला एबा मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो बेल आइटेमाव खनसे दाबायनानै होगोन जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ नोंनिसिम सिगांग्रो सहैग्रोयो आरो नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथाङा आंनि चेनेलाव कमेन्ट होगोन बे भिडिअनि गेजेरजों नोंथांखौ आङो बरायनाय थाबाय